बिटिआर गोरोबथानि दिनै बोसोरसे दिनै बियो जाफैबाय आरो दिनैनि सानावनो भारत सरकार, आसाम सरकार आरो एनडिपिनि मोनब्रै ग्रुप दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउबिपिअ जथाय लोगो नांनानै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन आरो बेयो मोनसे गोजोननि गोरोबथा। बेनि गेजेरजों बिटिआर ओनसोलाव सान्थि प्रतिष्ठा जाबाय आरो बिनि गेजेरजों बर' हारिया मोननो गोनां जिखिनि जोङो दाबि जोङो लाखिदोंमोन, बे दाबिफोरखौ जोङो जिखिनि नांगौ बेखौ जोङो मोननो हादों आरो जोङो गोलाव लामा हान्थिलांबावनांगौ दङ। जोंनि अधिकार आरो जोंनि मोननांगौ जिखिनि माखासे जेंना जेंसि फैबाय थानाय समाव बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन। दिनैनि बे सानाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह, आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल, मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि मदद आरो नाजानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आथिखालनि बिटिआरनि चिफ आरो एनडिबि प्रग्रेसिभनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी आरो लोगोसे एनडिबि जिखिनि माने ग्रुप्स दंबावो रन्जन दैमारि, एनडिबि एस आरो लोगोसेयैनो जिखिनि ग्रुप दङ गासैनिबो मदद आरो हेफाजाबाव बे गोजोन गोरोबथाया जानानै थाङो आरो मिजिंथियो जे फैबाय थानाय समाव नैबे बोसोरसे जास्लाबैयावनो जिखिनि दफाफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकार लोगो नांनानै जोङो जिखिनि मावफुंनानै लानो हाबाय आरो आद्रा थानाय जिखिनि दफा दङ बेखिनिखौबो जों मावफुंनानै लानो हागोन। बर' हारिनि जौगानायनि थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मोगथाङाव जाफुंहोनाय, सोलोंथाइ, रांखान्थि, समाज बेबस्था, समाज दानाय, राव थुनलाइ, हारिमु जौगानायनि हाबा मावनाय, बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जों हाबा मावलांगोन। बे गोरोबथायाव जों जिहेतु सागान होदोंमोन आफाद हिसाबै, बेखायनो दिनै बे गोरोबथानि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ जोङो नैबे आम्बागावआव जानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव बे माने खुंफुंनायाव जोङो फिरफिला बिरहोदों एबसुनि, लोगोसे एबसुनि, एनडिएफबिनि आरो बिएलटिनि, लोगोसे रायजो राजा बे गोलाव समनि 34 35 बोसोरनि सोमावसारनायाव जेसेबां जोंहा मुंख्लं जालांबाय, जोंनि गेजेराव बिथांमोना गावनि जिउखौ त्याग खालामनानै जोंनि दिनैनि थासारिखौ बा अधिकारखौ मोननो थाखाय जिउखौ बाउसोमबाय। बे गासैबो गेदेमा मुंख्लं बिथांमोननि गोसोखांथियाव 5000निबो बांसिन मुंख्लं जों दिनै खोमाना माने जानो गोनां जाबाय। दा बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो मुंख्लंआव बिबार बाउदों आरो बिनि गेजेरजों बर' हारिनि जि मर्जादा, आत्म जि स्वाभिमान आरो बर' हारि थांना थानायनि थाखाय जोङो जिखिनि हाबा मावनो गोनां दङ, गेरेमसा हारि दानायनि खामानि दङ, जातियताबादनि जिखिनि बाथ्रा, माहारिबादनि जि बाथ्रा, बे गासैबो मोन्थोरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि होलांनाय मास्टार प्लान आरो ग्रेट प्लानखौ लामा होसोनानै जोंनि आल्टिमेट गलाव सहैनो थाखाय जों हाबा मावगोन। दा बेखौ लानानै जेबो माने गोनो गोथो जानो गोनां गैया। बे गोरोबथानि गेजेरजों जिखिनि मोननो हाबाय बे जोंनि हारिनि जिखिनि दाबि दङमोन बेखौ जों लानानै गोरोबथाखौ खालामबाय। फैबाय थानाय समाव जोंनि जि टारगेट, जोंनि जि एसपिरेसन, बेखौ लानानै जों हाबा मावगोन। खुनु सरकार बा खुनु माने हानजाया जोंनि एसपिरेसन, जोंनि ड्रिम, जोंनि टारगेटखौ रावबो बोननानै बा ताला मारिनानै दोननो हाया। दा बेखायनो रावनियावबो गोनो गोथो सानालासिनो रावबो जाहाथे माने दिनैनि सानखौ जाहाथे माने जोङो माने मोजाङै रंजानो हायो। आङो बे बाथ्राखौसो बुंदों जे जोङो दिनै गोग्गानायनि सान, रंजानायनि सान आरो बे गोग्गानाय आरो रंजानाय आत्ममर्जादानि जि सान, बे सानखौ बयबो जाहाथे फालियो, मोजाङै रंजायो आरो मोनाबिलिनि समाव आलारि बाथि सावनाय जोंनि अफिसाव, गामिफोराव जों बयखौबो हांख्रायदों। दा बेखायनो बर' हारिनि साफ्रोमबो सुबुङा बे गोजोननि आरो रंजानाय आरो गोग्गानायनि सानखौ जाहाथे मोजाङै फालियो, आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बेखिनिखौ हांख्रायबाय। गोजोन्थों। बिटिआरआव एकर्डआव सागानगिरि आरो एनडिपिनि फाउन्डार रन्जन दैमारिया थाबैनो गनायनि बाथ्रा ससियेल मिडियाआव ओंखारदों, बे बेसेबां सैथो? मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा दिनै गोरोबथानि उनाव आयेन बादियै बिथांखौ जेलाव दोनफिननाय जादों। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बिटिआर सरकार, आसाम सरकार, भारत सरकारजों ज' लोगो नांनानै सावरायगासिनो दङ। नखर मन्त्रि बिथांजोंबो सावरायदों आरो बे जिहेतु मोनसे आयेननि प्रक्रिया, दा आयेननि प्रक्रियायाव जोङो बेखौ जिखिनि रिलेक्सेसननि बाथ्रा बा बे सुक्ति मथे बिथांखौ आयेननि गेजेरजोंनो, आयेन प्रक्रियानि गेजेरजोंनो बिथांखौ लांदां अख्राङाव हगारनानै हरनांगौ बा न'आव थाफैनो हानायनि सुबिदाखौ खालामनांगौ। खारन केस उइद्रयेलनि खामानिया जाबाय थादों, बेयो फेस मेनाराव जागोन। बबेबा केसा थाब उइद्र' जागोन, बबेबा केसा एसे लेंदि जागोन। नाथाय जेलाव थानाय साफ्रोमबो बिबानगिरि, दैदेनगिरि, जोंनि गेदेमा बिथांमोना न'आव थाफैनो मोननांगौ। जिहेथु मोनसे सुक्ति जाबाय, सान्थि परिबेस फैबाय। दा बेखायनो जों सरकारखौ बुंदों जे सरकारनि जिखिनि बेबस्था दङ, बे बेबस्थानि गेजेरजों जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननानै हरनांगौ, केस उइद्र' खालामनांगौ, रिहेबिलिटेसन होनांगौ आरो एक्स ग्रेसिया मार्टियार फेमिलिनो होनांगौ। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बे हाबाफारिफ्राबो लासैनो जागोन आरो बेखायनो माखासे आयेननि जटिलथा दङ आरो बे जटिलथाखौ गैया खालामनो थाखाय जोङो गासैबो जयैनो खामानि मावगासिनो दङ। आङो बे बाथ्राफोरखौ बारा बेखेवनानै बुंनो गोनां दङ होननानै सानाखै, खारन बेयो मोनसे मावनायनिसो सम आरो मावनानै जोङो हाबाफारिखौ साक्सेस खालामनो हायोब्ला बुंनायनिख्रुइ जोंहा मावनायजों बांसिन ओंथि थागोन होननानै आं सानो। गोजोन्थों।